गावनि राव आरो हारिमुखौ सिबिनो गाराखै बे सोर बिदिखौ नै बर' सावथुन नायना मोजां मोनग्रा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। थांनाय 5 मार्चआव बर'नि मोनसेल' OTT प्लेटफर्म निउबो एप्सआव बर' सावथुन आर'नाइखौ नुनो मोननाय जाबाय। बेनि थाखायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरा प्ले स्ट'राव थांना निउबो एप्सखौ डाउनल'ड खालामना नायनो थाखाय खावलायनाय थाबाय। बर' सावथुन नायना मोजां मोनग्रा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। थांनाय 5 मार्चआव बर'नि मोनसेल' OTT प्लेटफर्म निउबो एप्सआव बर' सावथुन आर'नाइखौ नुनो मोननाय जाबाय। बेनि थाखायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरा प्ले स्ट'राव थांना निउबो एप्सखौ डाउनल'ड खालामना नायनो थाखाय खावलायनाय थाबाय। नों आंनाव निमाहा बिदों आंनि बै फंबायनाव बिहैथों दहाय फुंनिफ्रायनो ओंखामखौनो जायाखै बियो। नोंनि बे सेरजा सिफुं दामनाया दोनदो। नोंहालाय बे आंनि सेरजा सिफुंजों मा जाबाय थायोब्रा सिंगि? बे सेरजा सिफुंखौ नों आं दामाब्ला, नों आं लाखियाब्ला बर'नो सोर खिन्थाबावनो जोंनि फिसा फिसौनोलाय? बे जोंनि मोनसे हारिमु बिमा। माथा उननि सिख्लाबानो दख'ना दानो रोङा नामा? आदालि आं समायनानै खाथियाव थाबा मानो जोनाय मोनो, ओमफ्राय जुलिनि खाथियाव थाबा मानो मोजां मोनोब्रा? हिन्जावखौ मानो लायलै नोंथां? होद मा डेन्जार कुइसनलै बेयो नोंथां। नङा आफा, जों गामियारि मानसि मावनानै दांनानै जाग्रा, जों रावखौबो थगायनोबो रोङा आरो बुंफ्लानोबो रोङा। सोर बेलाय? राकेश दाबो जाया नामाब्रा? फैदोलै एथ' गोबाव खालामो नामा आंनिबो दहायनो जालायसिगौ। खिथामासि मोनाव दोंना